सोर अनला ओंख्रिखौ आं बायदि गोथाव मोनो कमेन्टआ बुंहर जोंहा अनला देनो नागिरदों अन गुन्दै जोसा नांगौ अनला देगोन जोंहा उवाल गैया गाहेन गैया गुरिया उनावसो देफैदों गुरिया पेलेट फोजोबदो खनसेनो गुस्थि गोजौसो दा फोजोबगोन र' अनला टमेट' फिसा दाउ आयौ गासिबो आं देनोनो हायासै नै एबार आइ देबाय नै हैया जरे खादों हैया जरे गाखोनो फैनो आरो फुंखाया नै बेयो जाहैबाय गुरिला बेयो जाहैबाय क्रिया सोर क्रिया ओमफ्राय नोंना एन्जेल नार्जारि होनदो नोंना क्रिया ओमफ्राय नोंना एन्जेल सोर दोना नों नामखौ नोंनि नामखौ सोर दोना मामिसो दोनदों गुरियासो आं दोननाय ओमफ्राय एन्जेला मामि दोननाय ओमफ्राय बेना सोर दोना आं मिथिया आं दोनदों मोननैखौबो क्रिया गुगलि ओरैहाय एन्जेला गुरिला दिं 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 आरो जोङो अनला ओंख्रियावहाय मा होनदोंमोनलाय टमेट' फिसा ओमफ्राय दाउ लकेलालाय दाउ लकेल टमेट' फिसा आयै इसां गोथाव जायो दा जोङो संनोसै आइ संगोन आरोना दा जोंखौ मोजाङै सायनानै लानोसै ओमफ्राय संनोसै गोथाव जानोसै डाइरेक्ट जानो लोगो मोनसिगोन गोथाव जानोसै बाय बाय एलाय बिदिनो होनो हायो फैलायबाय लोगोफोर आरोबाव आङो अनलाजों दाउ आरो टमेट' फिसाखौ लानानै ओंख्रिखौ लानानै आरोना ओरै बे गुरिया जोंहा आब'नि फिसाजोआ सिगां उन्दैयाव नुग्राया आंनि जाय भिडिअखौ नायबाय थादों गोदोनिफ्रायनो इसोरो मिथिगोन गुरिया आं बेखौ बानानैबो खामानि मावोमोन सिगां खुन्दुं गबाय अनला ओंख्रै आइनि संनाय आइनि आखाइजों आयो गोथावथारना ओमफ्राय जानोसै बेसेबां गुदुं आं दौनो लोखिनो आं दौनो एसे गुरिया ओरैबायदि गोथाव आइया खालि संदोंल' हो आइया जोंहा अनला टमेट' खारै मोनजाया ना मैथा बांगालजों रुनानै जादों आरोना एसे लाबोलाय नोंखौबो सामब्राम दुन्दिया सामब्राम गुफुर बानलु सिफ्लेनाय ओमफ्राय आलु भाजा ओमफ्राय आङो अनला ओंख्रिनि बिमा दे गुरि मैथा बांगाल जों दाउ रुनाय एवनो दोन लोखिदै बेयावनो दोन हाराखौ ना थोरसि सनानियाबो दो अनला ओंख्रि होनबाथाय आङो आयौ आयौ बरिया
खारै बरहा गोजा जालायखायो ओंख्रिया नालाय जालायखो जादो मासि गोथाव ना आबै संनाया नोंस्रा मामि संनानै थावना थावा थावो थावो मैथा बांगाल बरिया सोर अनला ओंख्रिखौ आं बायदि गोथाव मोनो कमेन्टआव बुंहर सोर गोथाव मोनो आंथ' ओमफ्राय जानो दा बुंनायखौ नायदो आंथ' ओरैबायदि गोथाव मोनो अनला ओंख्रि आयौ अमायाबो आन्दाय बिहरगासिनो आं दाबो जाखाङाखै अनला ओंख्रियाव खारै होआबाथाय आंनि नंला बेयो जायखिजाया अनला ओंख्रियावनो खारै नांगौ गोखैजों टमेट' गोखैजों संबाबो गोखाजों संबाबो खारैया बरहा जानांगौ गोजा जालायनाय होनबासो अनला ओंख्रि गोदोनाखौ जानो आं जाखांसिगोन जाखांसिगोन आंहा दाउआ एकदम बोराय रायखासोमोन गोरा नोरियालाय गाहायाव अनला ओंख्रि मैगंफ्रा जेबो नांखाया ना जासिगोन बांद्राय गोलाव जासिगोन भिडिअआ बांद्राय गोलाव खालामला अहायबा खारगोनसो अनला ओंख्रिया बेदरा होननायनि बायदि जाखाबाय आं हाखु दाखु लादो नैबे ओंखाम एसेखौ फेसबुक पेजनि थाखाय खालामसै आं भिडिअ ओमफ्राय नोंसोरो नायबानो जाबाय हो आंनि फेसबुक पेजाव दिबिका ब्रह्म फेसबुक पेजाबो सार्च खालामदो दिबिका ब्रह्म ओमफ्राय ओंखाराबा पेजाव ओरै सेरना होदो दा आङो बेयावनो फोजोबसै बेनिखौ नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बाय बाय